पार्सेन्ट लानायनि बिथिङाव राकेश ब्रह्मनि गोख्रों बिबुंथि। बिटिआर सोरखारा पार्सेन्ट होननाय सोदोबखौनो जों मिथिया। जोंनि बिटिआर सरकाराव पार्सेन्ट होननाय शब्दखौनो जों दासिमबो मोजां मिथिया। जों जाबाय परिबर्तन सरकार, सोलायनाय सरकार। जों जाबाय निका सरकार, परिबर्तन सरकार, रायजोनि सोलायथि लाबोनो थाखाय खामानि मावफैदों। गोदोनि बिपिएफ सरकारासो 150 आरो 60% लायोमोन। माखौ पार्सेन्ट होनो बेखौ बिपिएफफ्रासो गोदो गोबां रां जौसेयाव 50 बाहागो 60 बाहागो लानायखौनो पार्सेन्ट होनो। बिपिएफआ जेसेखिनि खामानि मावदों बेखौ दानि जि जोंनि सरकार इउपिपिएलनि सरकारा 1 बोसोरावनो मोनसे गोग्गोम मोनसे परिबेसाव लाबोबाय बा जोङो बांसिनसो खामानि मावबाय होनना बुंनो हागोन। दिनै जेसेबां गामि गला दङ प्रत्येकटा गामियावनो दिनै खामानि सोलिगासिनो दङ। कमिउनिटि हल, टयलेट सेट जायनोखि मोनसे समाव बिपिएफनि दैदेननाय समाव जोंनि गामि ओनसोलाव एकदम माने 0% डेभेलपमेन्ट। दिनै बे डेभेलपआ दिनै खमियो माने 50% मोखां होदों आरोखि। गतिके बेसिकेलि बिपिएफ हान्जाया मोनसे गाज्रि फोसावथिंगासिनो थायो जे माने मालाबा होनो 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो फाथाय हरफिनबाय, मालाबा होनो जेबो खामानि जायाखै। बेफोरबायदि खोथाफ्रा एकदम ननसेन्स। मानोना जोङो 16टा डिपार्टमेन्टखौबो जोंनि जि सम्पति जि जोंनि डिपार्टमेन्ट माखासेया जोंनि जि आरजिनानै मोननाय सम्पतिखौ जोङो जिहेतु जोंहा डिसिखौ आसाम सरकारा जोंनि डिस्ट्रिक्टआव बहायनानै दोनदों। गतिके बिथांमोना जाहाथे दरमाहाल' जाया गारानो जोंनि सम्पतिखौ जाहाथे डिउटि होयो, जाहाथे नेयो, मोजाङै जाहाथे मावनानै होयो। बेनि थाखाय जों 16टा डिपार्टमेन्टबो होनाय जादों। आरो बिसोरखौ लानानैनो दिनै मेनरेगानि नामै जों गोबां माने अंगनबादि 200टानिबो बारा अंगनबादि जों मोनसे डिस्ट्रिक्टआव दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो लुफुंनो हादों। आरो फैगौ दिनाव मोनसेबो गामि सिंगोल गामि मोनसेबो थानाय नङा जेरावनोखि अंगनबादि जानाय नङा। बे फैगौ नेक्स्ट बोसोरावनो बेफोरबायदि हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। गतिके एकदम ननसेन्स। बिथांमोना दिनै बेफोरबायदि खोथा बुंफ्लानानै रायजोफोरखौ टाइम पास खालामनायनि बादै बिस्रा जेबो माने ओंथि गैलिया। आरो रायजोआ बेफोर खोथाखौ खोनासंला। रायजोआ बिसोरखौ मोजां बुजिखाजोबथारबाय। थांनाय समाव जे रोखोमनि प्रपगेन्डा जि नंखाय फोसावनानै बिथांमोना रायजोफोरखौ बुरखायनो नागिरो, दा बे खोथाखौ आं डाइरेक्टनो बुंखाबाय जे बे बाराव रायजोफोरखौ आरो बेफोरबायदि नंखाय खोथा होननानै आरो बुरखायनो हालिया। जोंनि बिटिआर सरकाराव पार्सेन्ट होननाय शब्दखौनो जों दासिमबो मोजां मिथिया। पार्सेन्ट लानायाथ' बाद दोन, जों पार्सेन्ट शब्दखौनो जों मोजां मिथिया। गतिके बिनि मिनिंखौबो जों मिथिया। गतिके आरो बे समाव आरो जोंखौ पार्सेन्ट लादों होनना शब्दफोरखौ जों मोजाङै बुजिनो हायाखै। खारन जों जाबाय निका सरकार, परिबर्तन सरकार, रायजोनि सोलायथि लाबोनो थाखाय खामानि मावफैदों। गोदान मोनसे समाज दानो थाखाय फैदों। गोदान जोङो बिटिआरखौ बुहुम बिखायाव मोनसे सिनायथि गालांनो थाखाय जोङो मोनसे नाजानायजोंसो जों खामानि मावगासिनो दङ। गतिके बे पार्सेन्ट शब्दफोरखौ जों बारा मोजां मिथिया। माखौ पार्सेन्ट होनो बेखौ बिपिएफफ्रासो गोदो गोबां रां जौसेयाव 50 बाहागो 60 बाहागो लानायखौनो पार्सेन्ट होनाय जों खोनादोंमोन। खिन्थु बेफोर खोथाया जोंनि सरकाराव दा लागु गैया, जेबो गैया। एबा थिकादारनि खोथाखौ लानानै दिनै जोंनि खुगायाव बिराद समायनाय मोना। खारन सोरबा थिकादारा फैसानि लबाव गावनि जिउखौ सेल्फिशनेसजों फोथांनो थाखाय खामानि मावफुंनायाव समग्र समाजजों रायलायनायनि बेहा राइट गैया। बेफोरबायदि मानसिफ्रा एकदम जकार टाइपनि मानसि, मिनिंलेस मानसि। बेफोरखौ जों मोजांबो सिनाया। आरो जुदि सोरबा बिदि बुंदोंबा बे बिराद जाम्बा मानसि आरोखि। जोंनि अपोजिसन जि माने बिपिएफ दोलोनि माखासे डाइरेक्ट नङाबा इनडाइरेक्ट जि सापर्टारफोर दङ, बे बिथांमोनासो बेफोरबायदि खोथाखौ बुंगासिनो दङ। एफेक्सन जाबोनाया गोदोनिफ्रायनो जाबोखानाय। बहुद समाव माने गुवाहाटियावल' नङा, बाहेरा डिब्रुगड़, तिनसुकिया बा जोंनि बिटिआर हालामावबो बहुद जायगायावनो बेफोरबायदि हाबाफारिया जाबोदों। सम लानानै परिबेसखौ नायनानै बा जिखिनि माने बिखया आमलाफोर थायो, बे बिखया आमलाफ्रा मालाबा गावसिनि जि रल, बे रल मथे थांनो सेस्था खालामनायाव ट्राइबेलानो जा बा नन ट्राइबेलानो जा बेफोरबायदि हाबाफारिया थायो। खारन मालाबा जाय माने समायना रमायना मोनसे मिथिंगा, बै मिथिंगाखौ जुदि सिफायनानै बेयाव जुदि न' बिल्डिं जुदि बेयाव बायदिसिना रोखोमनि परिबेसखौ मिथिंगाखौ धंस खालामनाय हाबाफारिखौ सोरबा